बेलान हमग्रा होदो हायाखै माथो ब'दां ना जेखान ब'दां होमबालाय मानो ब'आखै दालानि पस्टनि दाउ गोदादों दाउ गोदादों माने दाउ दानस'जेनदों जोङो नंगौ बेखौ साफा खालामनानै जों संगोन अनलायनानै जों बोरै गामिनि खाथखला दमाखानि गासिबो जागोन नोंथाङा एल'ग्रामोन ना हा नोंथाङा एल'ग्रामोन ना नंगौ आदसा एल'ग्रा इउटुबार बयबो देखोलो मोसौ गलियाव सारि जाना देखोलो बयबो देखोलो मोसौ गलियाव सारि जाना गोरलै जिसुखौ गोसो गोथारै खुलुम बयबो गोरलै जिसुखौ गोसो गोथारै खुलुम बयबो बेयाव बरदिनाव जानाय लोंनायनि खन्द दङथ' जोंनिया 17टा खन्द बे खन्दनिफ्राय खन्द फैसा कालेक्ट खालामनानै होफैदों दायो नंगौ ओमफ्राय लिरदों आरो लिरदों सोर अमा जाग्रा सोर दाउ जाग्रा खैजोन मिथिदों लिरनानै बेयाव लिस्ट बनायगोन नंगौ नंगौ ओमफ्राय नोंथ' एल'ग्राम दा नंगौलै आंनो दा आच्छा दे होमबा नंगौ ना नंगौ थिगानो जाबाय दे आंबो नंगौ दे होमबालाय ख्रिस्टमास नामाव गासिबो लानांगोन ना गासिबो लानांगोन लाबोनांगोन बे एडभान्स गोदान बोसोरनि पजिसननि गोदान बोसोरनि आरोबाव होखाबाय आं ओमफ्राय नोंलाय बेयाव मा खालामदों आङो गथ'फोर गेलेनायखौ एसे नायबाय थादों नंगौ ओमफ्राय नोङो बेयाव मन्दलियाव खामानि मावनो सोर जाखो आं मन्दलियावथ' आजि माबा जाबाय जोनोमनिफ्राय दायो प्राय 50 क्रस जानोसै ओमफ्राय बेयाव खामानि मावनो सोर जाखो बेयाव बेबायदि खामानियावथ' आजि आं 10-15 बोसोर जाबाय दालाय मावनो हादों ना हायाखै दायो मावगोनैलाय बे अमा होमबालाय मावनो हागोन होमबालाय माव एल'ग्रा जाहा नै बिथिंसो मेना बरदिननि मेनेजार बिया मेनेजार ओमफ्राय नों मा बुंनो सानगोन दालाय बुंलाय दायो माने बरदे खामानिखौनो जों मावगासिनो ओमफ्राय आरो बेनिफ्राय दा हिसाब किताब खालामबाय थादों ओमफ्राय गामिया मा होनायमोन बे गामिया मा बरेगाव बाप्टिस्ट आरो माबाफोर बुंनो गोनां दङ गैथ'ला दे होमबाला जाबाय पास्टर सोंना बेल'सो ओमफ्राय नोङो पास्टर मावनाया खै बोसोर जाखो बोसोरथाम बोसोरथाम माहा बारासो जागोनदां दै 23 जाबाय बा मानसियाबो बोरायबोबाय माथो जल'सोलै जल'आनो बुंनो थांदों सरि आं बेरायदों दै गासैयावबो जानला मानलासो बेरायदों भिडिअ बनायनो फैदों मानो जाला माला बेरायनांगौ जाबाय दिनैनि दिना ख्रिस्टमासनिफ्रा ओंखाम संनाय बेदर दाननायफोरखौ भिडिअ बनायदो रे ओमफ्राय नोंथाङा मा खालामदों आलासि बेयाव आंथ' आलासि नङा हाइ स्कुला बिदिबा नंगौ आलासि बेयाव लोगो हमनो फैदो आरो आं स्कुलाव फैदों दे होमबालाय ख्रिस्टमासनि नामाव लोगो मोनदों बिथांखौ आदाय दिखौ मेरि ख्रिस्टमास लेटबाबो एन्ड हेपि निउ इयार ना बा हेपि निउ इयारखौबो लाखानोसै दे होमबालाय आरो गोदान हेपि निउ इयारनि दे होमबालाय बर'दिन सानालाय सफैलायबाय बे सानाव जोंलाय रंजा बाजायै मोसायो जों दाजा नोंलाय जिंगा दासि रंजानाय समफोराव रंजा बाजा दुखु दाजा नोंलाय जिंगा दासि रंजानाय समफोराव रंजा बाजा जिंगा दुखुखौ बावगारना बर'दिन सानखौ रंजा बाजायै बरायदों बर'दिन सानालाय सफैलायबाय बे सानाव जोंलाय रंजा बाजायै मोसायो जों
गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि फैलालाय फैलालाय रंजानो मोसानो गोसो जायो जिउनि राजा फोरबु जिसुनि जोनोम साना फैलालाय फैलालाय रंजानो मोसानो गोसो जायो जिउनि राजा फोरबु जिसुनि जोनोम साना गुसु गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि गुसु गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि लोगो फैदो रंजादोनि नै लोगो फैदो मोसादोनि नै लोगो फैदो रंजादोनि नै लोगो फैदो मोसादोनि बासायग्राया दिनै सारि जाबाय दाबिदनि बेथलेहेम नोगोराव बासायग्राया दिनै सारि जाबाय दाबिदनि बेथलेहेम नोगोराव गुसु गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि गुसु गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि जानाय मानसिहा बयबो सान्थि नख्राङाव इसोरनि महिमा हामजानाय मानसिहा बयबो सान्थि फोथायग्रा बयबो सुबुङा जोबनो गैयै गोथां जिउखौ मोनगोन फोथायग्रा बयबो सुबुङा गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि गुसु गोजां बोथोर सफैलायबाय सफैलायबाय आरोबाव बर'नि सफैलायबाय आरोबाव बर'नि सफैलायबाय आरोबाव प्रभु नोंनि अननाया बेसे गेदेर रावजोंबो रुजुजाया अनबाय नों बासायबाय प्रभु नोंनि अननाया बेसे गेदेर रावजोंबो रुजुजाया अनबाय नों बासायबाय प्रभु नोंनि अननाया
रावजों नों लिंहरो गोजोन होनो रंजाहोनो नोंनि रावजों नों लिंहरो गोजोन होनो रंजाहोनो नों नागिरो फैगौबा सोर फैगोन आंनि अन्दरा प्रभु नोंनि अननाया बेसे गेदेर रावजोंबो रुजुजाया अनबाय नों बासायबाय प्रभु नोंनि अननाया बेसे गेदेर रावजोंबो रुजुजाया अनबाय नों बासायबाय प्रभु नोंनि अननाया 나기를 낭이 라우정 그만할 지우고 바사이는 낭 나기를 낭이 라우정 그만할 지우고 바사이는 서르크나든 세란가이든 베컴시 부마우 할라이 하파이 철수나이 앙 능란 원래 르구나르란데 르그 능 수네 그냥 능 타락마트 당 할래 배 알아 배 맞빌라 능데 거시바 시베 능란 원래 능란 와자크 저 거시바로 오마카 코로 내가 같은데 뭐 그러면 삽파티베 마부지 유바 누구 Ai ini kita orang nah itu. ayo Orang lah betul sini deh. 라 바이바트 Nenga bayi bitor kere. नोंसोरनिया आलासिया माहानिमोन आयदा होग्राया जोंनि आलासिया दैफां पाग्रिबारिनि दै फामफाखौबो बै हबानि आगोलाव बै ओरै सिफुं दामग्राया बोराया एंखांग्राया पास्टरसो जागोनदां बे दायो पास्टर गामिनि अह दाखालि शुटिं लानायमोन माथो जों लानायमोन शुटिं मिथिया जों लानायमोन दा माथो बेलाय मा थांखो आंथ' मिथिया